हेलौ लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ आरोबाव फिन जासिहरबावनाय जाबाय। आं दिनै थांनो नागिरदों बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि एनुवेल कनफारेन्सआ मा जायगायाव जागोन आरो माबायदि खामानिया आगबारायखो आरो बेसेबां गिदिर जागोन आरो माबायदि साजायदों बेफोरखौ नायनो थाखाय आं दिनैहाय थांनो ओंखारदों। नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थागोन। फै जों दायो थांदिनि। नैबेनो आंनि गराया। दायो साबि अन खालामनानै स्टार्ट खालामसै आरो थांनोसै। वाव दलां। हेलौ लोगोफोर फाइनालि आं दायो मोनफैनो हाबाय जा जायगायाव बर' बाप्टिस्ट कन्वेन्शन जागोन बेयावहाय आं दायो मोनफैबाय। नोंथांमोना दायो मोनफा मोनफा नायलांबाय थादो। सेथियावनो जों दायो नायग्रोनोसै नैबे सान्ट्रि पस्ट। बेनो फार्स्ट मा होनो आम्बागावनिफ्राय फैब्ला नैबे सान्ट्रि पस्टखौ जोङो सेथियावनो मोननाय जायो। बेनिफ्रायनो आरो बैथिंबो बिथिंजायबो मोनसे मा होनो सान्ट्रि पस्ट बानायनानै दोननाय जादों। जा भलेन्टियारफोरा बेयाव डिउटि होगोन। दायो जों थांनोसै सिङावहाय माबायदि बानायदों गेटफोरखौ आरो गिर्जा न'फोरखौ माबायदि स्टाइलाव बानायनाय जादों बेखौ गासैखौबो नोंथांमोननो आं दायो मोनफा मोनफा देखायलांबाय थानोसै। बिथिं नुहुरनाया जाहैबाय प्रेयार रुम। बेयाव बे एरियानि थाखाय बे जायगानि थाखाय बेयावहाय माने प्रे हाउस बानायनानै दोननाय जादों। बेयावनो लगन आरज प्रे खालामग्रा जायगा बियो। नै लोगोफोर आं दायो मोनफैबाय नैबे गेजेराव। बिथिंजाय जाहैबाय गिर्जा न'नि गेट। बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि गेट बानायगासिनो दङ बे सिङावहाय। दा बेखौ नायनानै नोंथांमोननो आं दिन्थिनोसै। फै अब्ला जों दायो गेटखौ नायदिनि। नाथाय गेटखौथ' दायो बिसोर दिन्थिनाय जायाखै। अब्लाबो सिङाव रिकुवेस्ट खालामनानै हाबनानै नायनोसै। बेनिफ्राय नोंथांमोननो दायो दिन्थिनाय जागोन। बिथिं गोबां पेन्डेल्सफोरखौ लुजेनजोब्बाय नै नायदो। नैबे सिङावनो गेट बानायनाय जादों। माब्रै जाखोनो सार माथो चार्चखौ दासिमबो लुवाखै? ओमफ्राय माब्ला लुनाय बायदि? मा बेबस्था दालाय? बेबस्थायालाय बिसोर थिखा होनाय जादों। बेनिफ्राय दायो माब्ला फैगोन नो? दिनैनिफ्राय औवा गारगासिनो। खुन्थानि थाखाय औवा गारगासिनो। सारला खामानिया जागासिनो। गेटनि खामानिया आधा आधि जाबाय। औ बिदि आरो। लुनो हास्लाबगोन ना दायो? हागोन ने? एकदम दे। दायो गिर्जा न' लुनायनि औवा गारबाय। दायो मा होनो औवा गारदों होनदों। दायो नायनोसै औवाखौ माबायदि गारदों आरो बहानिफ्राय औवा लाबोदों बेखौ गासैबो दायो नोंथांमोना नुनो मोनजोबगोन। मालै बेलाय? डास्टबिन नामा आदा? डास्टबिन बोख्लायदो। नैबेनो जाहैबाय गेट बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि। देग्लाय बेबायदि बानायनाय जादों। गेजेराव मोननै खुन्था, बैथिंबो मोननै आरो गेजेराव खालि बेबायदि बानायदों। नाथाय दायो जाजोबाखै। जाजोबब्ला गोबां समायना नुगोन। नोंसोरलाय मा बानायदों बिनानावमोन? जेवरा? डेक'रेसननि। रं फुननाय सुरु खालामबाय। औवानि डेक'रेसन खालामबाय नैबेयाव। बेबायदि डेक'रेसन बानायनाय जादों। आरो बैथिंबो मोनसे जेवरा होनानै डेक'रेसन बानायदों। बिथिंजाय साहा जागोन गिर्जा न' आरो गेजेराव गोबां डेक'रेसन बानायबावनाय जागोन बिसोरो। दायो मोनफा मोनफा आवगायलांगासिनो दङ। नाथाय टाइमाथ' बारा गैला। गोबां मा होनो स्पिड मावनांसिगोन। आरो दायो नै चार्चखौनो दासिमबो बानायजेनाखै। गेटखौथ' दायो नोंथांमोना नुबाय जानांगौ। नाथाय चार्चखौ दासिमबो बानायनो स्टार्ट खालामाखै। आरो माब्ला हागोन? नाथाय टाइमानो गैला। दायो 8 दिन दंबावो। बे 8 दिननि गेजेरावनो दायो चार्चखौ कमप्लिट बानायनांगौ। नाथाय मोनसे थेखा लहानि फैगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दासिमबो मोनफैया। गारिबो फैयाखै आरो लहायाबो फैयाखै। जेबो माबा गेरेन्टि गैया फैगोन फैया जों मिथिया। नाथाय दायो खोनानो मोन्दों बै जा ट्राकफोर औवा लाना फैदों बेजोंनो सिगांनि बायदि गिर्जा न'खौ बानायगोन होननानै बुंदों दायो। नाथाय माबायदि बेसेबां स्पिड बानायगोन दायो मिथिला। आरो सोर मावगोन दायो
रायजो राजायानो मावगोन ना सोर मावगोन दायो सोंबासो रायजोफोर गिर्जा न'आलाय माला स्टार्ट जागोन दालाय बनायनायालाय सिमां बायदिनो बैलाय मानि औवा जेनेबा दायो औवा लाबोनाया गिर्जायै न'निसो ना मासो 6 बिगा लहानि बिनिफ्राय 7.5 बिगा दा औवानिखौलाय मलाथो बनायगोन जेनेबा दा लहानिखौ फाथिखांनायनि उनावसो औवानिखौ होगोनथ' 9 दिनल'सै दा पसिबोल नङालै नाय औवानिबा औवानिबा दाथ' बोरै मा हागोन आरो लहानिबाथ' फिसाद्राय जागोन मानसिफोरानो थोजानाय नङा नैबे एरियायावनो चार्च बानायनाय जागोन नाथाय चार्चखौ दासिमबो स्टार्ट खालामजेनाखै माब्ला खालामगोन आरो माबायदि मावगोन बे बोसोराव खुनु पात्ता गैया दायो बिबिसिनि जा मेन लिडार्सफोर बिसोरो दायो माथा मारिगासिनो दङ माबायदि बानायनांगौ आरो माबायदि बानायनाङा नाथाय दायो औवाबो रोगानाय नुदों आरो बोरैहाय जागोन दायो दा मिथिला दायो सोंबासो मिथिगोन नै बिथिंनो नै औवा लाबोदों ट्राकआव मासे मोनफैगोन लहानिया सार बे लहा लाबोनाया ओरैथ' दाहालागै 23 तारिखसो सफैगोन होनना बुंदों दिनै खै तारिख 22 तारिख जाबाय गाबोनसो मोनफैगोन दिनै 21 तारिख 21 22 23 होनबा साननै उनावसो मोनफैगोन ना ओमफ्राय औवानिखौलाय दा लहानि होखांनायनि उनावसो बनायनो हागोन ना सिगाङाव बनायसिगोन बेखौ दायो औवानिखौ गायगोन होननानै बुंदों सिगांनिखौ ना साइडनिखौ गायग्रोसिगोन मेजारमेन्टआलाय दंखायोबालाय बै लहानिया दाहालागै नुवाखै गिर्जा न' सिङाव जिरायनो थाखाय नैबेयाव माइ जिगाबफोर बुथुमनानै दोनफैखानाय जाबाय मानो होनब्ला जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जा गिर्जा न' बियो गोबां गिदिर जानायखाय बेयाव चेयारफोर होख'नो हाया बेनिखायनो बेबायदि माइ जिगाब गाहायाव बनानै जिरायनाय जायो मा मावलादोंब्रा बेयावलाय रायजोफोर मानि खुन्था जालायखो बेयावलाय मा बनायगोन बेयाव पार्टिसननि सिख्लाफोर ना आइजोफोरसो फालाय सिख्लाफोरसो बोराय देहा ओइ जेबो नङा बैथिंलाय मा बनायखो बै मोनसेयालाय मा ओइ गोजाया नुहुरनाया नैबे गोजाया मा बियो भलन्टियारफोर उन्दुग्रासो नामा बियो मा संना जाखोब्रा आदामोन अमा बेदर दे नैबे साइड फारसे जों दायो नायहैनोसै बिथिंजाय मा बानायदों आरो मा न' बेफोरो ओइ जोहोलावफोर बहानिफ्राय नोंसोरलाय मा गामिनि उत्तर नलबारि मा बानायदों फालाय बेखौलाय माबा ओइ चार्चनि सिङाव होग्रा पार्टिसन बिथिंजाय जाहैबाय आरसिनि ओंखाम जाग्रा पेन्डेल एबा उन्दुग्रा पेन्डेल बिदि जानो हागौ बिथिंजाय गोबां फारि लुदों नै बेबायदिनो डाइनिं हल साहा हल बेबायदि जाजोबगोन कारेन्टनि माल माथा बेयाव जमा खालामनानै दायो कारेन्ट लागायनो गोनां जायो नालाय मोनायाव फुरा तार बायदिसिना लाबोजोबखाबाय नै गासैबो हाजोब्बायना खुन्था गायनो गोदोर माय दंबावो बेनिफ्राय बे लामानिखौ होजोब्बाय आरो ना चार्चनि सिङाव थाबाय नोंस्रा दाथ' बेथ' हनै माथो लुजेनाखै दाबो कारेन्ट मावग्राफ्राबो गोबां मा होनो कारेन्ट खुन्थाफोरखौ गायजोब्बाय आरो जि जायगायाव लाइट्सफोर होनांगौ बेखौबो होजोब्बाय नाथाय चार्चनि सिङाव बिस्रा लाइट होनो बाखि दंबावो मानो होनब्ला चार्चखौ दासिमबो लुजेननायानो जायाखै माब्ला लुगोन आरो माब्ला लुखांगोन खुनु बुजिनो हाला दायो साननैसोनि उनाव मिथिसिगोन माबायदि लुगोन मा लाबोदोंब्रा आदा लोंग्रा दे दंखल जावग्रासो ना दे जावना होबाय था नैबेबा मा न' जालायखो दाबा रावबो गैला बानायखांबाय बरिया खामानि मावबाय बिसोरबो मा बानायदोंलै सेंग्राफोर खबानि पेन्देलाथ' पेन्देल मानि पेन्देल जेनेबा आलासिफोर उन्दुग्राजों बनायदों
ओइ माबा डेलिगेट्सफोर फैनाय डिलिगेट आलासिफोर थानाय आदसा ओइ मोनसे बे मोनथाम आरो बैलाय मा बैयो बियो डाइनिं हल ए बे डाइनिं हलसो खाम जाग्रा आरो बेना डाइनिं हल बरिया दे डेन्जार गाखोनाय माथोलै मारै मा खबर नोंहालाय बरिया दे मावना हो ओइस दाग्रा ओंखारदोंमोन गाखोनाया आलासिफोर उन्दुग्रा आरो ने बियो दे होमबालाय मावबाय थादो बारा दिनथ' गैला माबोरै गियाखैना नोंथां हारसासो भय लागानाय आदसा माबोरै जोहोलाव थिगानो नै बिथिं सानै मानसि आरो बिथिं लिडारफोर नामा बिसोरलाय माथो जिरायदोंसो गय मोनजालायबावबायसोलै मालायनि नै बेयाव दोलो मोनसे मा बुङोलै दै गग्रा दंखल ना मा बुङोमोनलाय दंखलानो बुङो दा सोरबाया माबा माबि बुंलायलाङोलै बर' भाषायावबो बेलेगनो हाफ्रामजोब्बायना गायनो ना दंबावो अ दासो फार्स्ट जागोन ना माथो रायजोफोराथ' फैयाखैनो अन्थाइ दं नामा हाया गोराबाथ' जावनाय फैजाला माथो बोलो नाङो ने ओंखाम खुलैब्रा दालाय बेसादखौ हाबो दालाय 6 फुट जाबाय 6 फुटावनो बाला मोनबाय आरे होमबालाय दैयालाय थाब मोनगोन नामा मोनो 8 फुटावनो दैहैदों बा बेलासे सम जाबाय दायो नै मोनाहां अब्लाबो दायो गिदिं नायजोबनानै नोंथांमोननो आङो दिन्थिलांबाय थानोसै दायो किसुमान मण्डलिफोरनि रायजो राजाफ्राबो गाव गावनि थाग्रा पेन्डेलखौ लुजेननो फैहांबाय गारियानो फासिबाय नामा दुब्लिया ओमफ्राय गुरै जाबायना बे एरियायावहाय दैफां पास्टरेट मा गामिनिलै फंबाय नाम्बार 1 नलबारि हायखाबाय नामा नोंसोरलाय नाम्बार 1 नलबारि पेन्डेल लुनायनि ओंखाम ओंख्रि संदोंआनो नै मालाय बयलाय मा नालाय नासोना बेदरसो बेलाय ना मागुर बाब माहा मोनखोलै एसेबां दामि नालाय नालबारि बाजाराव मेरला लायनो हायो सोरबाफोर बेलाय मा लाफा बाब लागाव बरहिया गोथाव जाखागोन लाफादों मावगुरदों जाफेराखैबा सोरबा लाफादों मावगुरदों जानो हागोन दे पारमानेन्ट दिनैनिफ्राय नोंसोर मा लास्टसिम आरो ना थागोना बिदिनो जानांसिगोन लास्टसिम पेन्डेलफोरखौबो नोंसोरनो मावजोबसिगोन बरहिया माबोरै खबरफ्रा आदामोन मारैलै रायजोफोर मा गामि जाखो नोंथांमोनालाय उदालगुरि खासिबारि नोंसिना बेयावनो आरो ना दा लुनाय स्टार्ट खालामसिगोन बाउन्डारि होफैदों दिनै शनिबारै मावगोन दायो नोंथांमोना मारै मोन्दों देग्लायनि बे सभाखौ माने गिर्जा न'खौबो दाबो लुनाय स्टार्ट खालामाखै ओमफ्राय हागोन ना हाया लुनो दायो हागोन फंबाय जितिया होदों आरो जाखानांगोन जिहेतु तारिखखौ होबाय लाखाबाय माने बे जे लहानि फैगोन होनना बुंदों बिसोरथ' 30 तारिखैसो कमप्लिट खालामना होगोनदां अब्ला होमबा स्टेजफोरखौ मब्ला बनायगोन ओमफ्राय आरो डेक'रेसनफोरखौ सिङाव मब्ला बनायगोन बिदि सान हर मावगोन अभार टाइम हिसाबै मावगोन बेबायदिसो आं सानदों आरो आंनि साननाय मथे सिगांबो जानो हानाय दे होमबा थालायदो ना मा गामिनि जाखोलै रायजोफोर दैभां आनसलिक मासकटि बन सोब लाबोखाय माथो ना नैबे नोंसिनि ना बेलेग बियो फाख्रिबारिनिसो बियो आदा मा खबर मोजाङानो ना दे कफिया बोरैया माथो नोंनिया मोजां माथो आदा मोजां दे लुजेनदो आरो माथो धुमनो ओइ आसोल माब्रै दा आं खाथारबाय माथो नोंसिनालाय दिनैनो हाजोबफ्रामबाय माथो नोंसोरलाय रेडि खालामफ्रामजोब्बाय बहाथो मानसि फाग्लाया फैयाखै बेलाय माहा फैनो मिनिलु फाग्लाया
गैया फैयाखैना फैया रायदोंसो मानो बेखौनो जोब्बायानो माथो नोंसिना हाबायालाय सानसे आरो सानसे ओमफ्राय साजायनायाव सेंग्राफोर दंसै साजायनायावथ' आरो माथो माबावनो सेंग्राफोर मावखागोनखा बेलाय बिसोरनो अस्थारखा माथो बा माथो जांख्लाया मोजांथारलै गाखोनोबो मोजां खानोबो मोजां बे लकेल जांख्ला होयो नैबे लकेल जांख्ला बिराद मोजां गय गैया खायदा गारोलै नोंसोरो नङाबा माखासेफ्रा औवा खायसो गाखोबाय थायो औवाना गेरेन्टि ओइ जुबिलियाव बनायनाय बियो ए सेन्टिनारि जुबिलियाव माब्रै आदा मोजां खबरा मोजां थांसैबो नामालै रायजोफोर थांथारसै दानो बौलाबजोब्बायलै सायनानिखौ हायालै आङो बौलाबजोब्बाय हा बौलाबजोब्बाय आथिया मा बखो नाराया ए मावग्रा बेफोर माने मावग्रा सिख्लाफोरनावनो बौवाखै आरो नोंनावसो बौबाय खासि हाग्रासो खारबाय बौवा ओइ माथो बिथिं दलांबो दंलायो माथो बवा दलां होलायदों सरायखा दलांसो ना मासोलै बेलाय अ नैबे नालखाखौ बारनो दंग'खौ बारनो थाखाय दलां होनाय जादों बेयाव नै ओरैबायदि समायना दलां नुखादों बेयाव बरहिया ओरै स्लेट माने नैबेयाव दै थांग्रा माबा दङ दंग' पाक्कानि बानायनाय दायो बिथिंजाय मानसिफोर बारलांनांगौ नालाय बेनिखायनो बेयाव दलां होनाय जाबाय आरो दलांबो होनांगौ मानो होनब्ला माबोरै बारनो मानसिफोरा गोबां खस्थ' गोलैनो हागौ बेनिखायनो बेयाव दलां होनाय जाबाय आरो नैबेयाव आरो मा होनो लाइट लुट लागायना होबा बरिया साइस नुगोन नैबे जाहैबाय बेयाव दखान सप जानांगौ माल माथा आलु दालि अमा बेदर मैगं थाइगं माइरं जानांगौ बेयाव मोनजोबगोन बेयाव दखान जागोननो नोंथांमोना लामा सेरावनो बै मेन लामानि बे खाथियावनो बे दखाना फानजेनबायानो नामा साहा बेयावलाय नैबे फिथाइ सामथाइ नैबेयाव साहा हटेल ना साहा हटेला नै जाजेनबायानो दाउदै फानदों मा फानदों बालाय दालाय माबा बनायदों आदा दायो पकरिफोर बनायाखै बैग्रिबो फानलायदों माथो दानो वाव लिस्टआ नै साहानि लिस्ट दाउदैनि लिस्ट साहानि लिस्ट ओइ सार साहा लोंदों नामा दे लों दे मोजां मोनलाय आदा मोजां लोंखांबायानो लोंखांबाय आङो दे दान्दिसे हाबनानै साहा हटेलखौ नायबाय दायो मानसिफ्राबो बेयाव साहा लोंनायनि स्टार्ट खालामजेनबायानो साहायालाय मा लाल साहा ना गाइखेर साहासो गाइखेर साहा आदसा दे लोंना हो दंफां दालाय दोनफैदों दायो सुनै बा रं फुननानै दोननाय जाबाय गुफुरनो दायो मा बानायनो नागिरदों दायो बेखौ मिथिला दायो उनावसो मिथिगोन मा बानायगोन बेयाव दायो नोंथांमोना नायदो दंफां दालाय गुफुर होदों बेयाव आरो नैबेयाव खुन्था गायनानै माखासे माबाफोर दोनदों नै बरिया फाख्रा सावबावदोंसोलै बेखौ नै बेयावलाय मा आदा मा जागोन बेयावलाय बेयाव फिथाइ सामथाइनि मा फानो जेनेबा आपेल नारें खमला ओमफ्राय आपेल थागोन नारें गोदै थागोन बोग्रि थागोन आरो मा थागोन आंगुर आरो बे बेदरफोर फानालाय मानसि फानो ए उनथिंसो बिथिं बिथिं उनथिंबो दं माने आदसा नायसनासै आं दे जिरायबाय था नैबे जाबाय सेन्ट्रेल स्ट'र मिरु गला रिसिपसन कमिटि बेफोर अफिसफ्रा नोंथांमोनालाय मा फानदोंब्रा ब्र थावसो फानदों ना थाव साबोन दै बहानि नोंसोरलाय बे माबानिनो बोरै गामिनिनो आदसा बिथिं जेसांखिनि पेन्डेल नुनाय सब दखान गोजा जा माल माथा नांगौ बेयाव मोनजोबगोन मा गामिनि जाखोलै रायजोफोर नैबे गामिनि
बेयावलाय मा जागोन दालाय रेस्टुरेन्ट मानि रेस्टुरेन्ट दोङोलै हट ओंखाम जाग्रा ना साहा लोंग्रा ना मा फास्ट फुड अ चावमिनफोर जागोन आरो ने गिर्जायै न'सो लुहांजेनबाय होननानै नायनो फैनायमोन खिन्थु दाबो स्टार्ट जायाखै माथो जानो माला जायो बेखौसो मिथिसिगौ ना रायजोफोरखौ लिंबाय नामा बनायनो थाखाय नोंसोर सानैयालाय मावबायलै माथो बाखिया मेंजोबबाय नामा हा मानि बेलाय चाइनानि नामा अ हेल' गाइस नोंथांमोना दायो नै नुबाय जानांगौ बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जा एनुवेल कनफारेन्स जागोन जायगाखौ नाथाय बेयाव मोनसे जोङो दासिमबो नुनो मोनाखै जे बेयावहाय चार्च बानायनाय नाथाय चार्चखौ माला बानायनाय जागोन माबोरै बानायनाय जागोन जों दासिमबो मिथिया आरो टाइमा गैला आरो सप्तासे दंबावो दिनै 21 तारिख आरो 30 तारिख मोनानिफ्रायनो बे एनुवेल कनफारेन्सआ सोलिगोन अब्ला माबायदि बानायगोन गामाखालि बोसोराव 1.5 मास सिगांनिफ्रायनो बे गिर्जा न'फोरखौ बानायनाय जायोमोन नाथाय देग्लाय मानि थाखाय बानायाखै आरो मोनसे लहानि पेन्डेल फैगोन होनना बुंदों नाथाय बेखौ माब्ला फैगोन माब्ला बानायगोन आरो माबायदि बानायगोन माबायदि डेक'रेसन बानायगोन बेनि जेबो हिसाब किताब दाबो जायाखै दासिमबो गिर्जा न'नि मोनसेबो खुन्था गायजेननाय जायाखै आरो बे सप्तायाव बोरैहाय इसिबां स्पिड मावनो हागोन बेखौ दायो साननानै मोनाखै मानसिफ्रा गोबां कुइसन जादों मानसिफोरनियाव मानो गिर्जा न'खौ दाबो लुवाखै होननानै नाथाय दायो गेदेर गोलाव मेलेमजिबिफ्रा मा सानदों मा सानाखै दायो आं मिथिला आं सोंनोबो मोनासै नाथाय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो दायो नै दिनै 21 तारिख बा 30 तारिख आरो सप्तासेनि उनावनो बे प्रग्रामा स्टार्ट जासिगोन दायो आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ बाय गाइस